परेवो एडिसि इलेक्शन परेवो अमल कुल्ला जों आइडलेपति जों बरिबदलनि काजे सेमिनार सालसानि बागै जों रंजाखा और पदबिल जों जत मटामटी रायजोफोरनि बर' मजाखा जों गोबां कक सालानो चिन्ते जों फैनाय 17 तारिख जुलाई 17 जुलाइआव जों राज्य सम्मेलन फैनाय बरिबदलनि आर्मी कन्वेनर जों जसुदा रानी जमातेन संखा उननि नेतृत्वे जों फैनाय तेलेमराव जों जागाना रखा दिनै स्टेट लेवल राज्य सम्मेलन जों खालायनाय जों आइडलेपतिनि जों साइमनाव तालुकानो दिनै गोबां बुरैराव गोबां पास लांजा बर'हायनोहाय दिनै आइडलेपतिनो तेबो क्राक थायो जों दिनै थिनांगौ दिनै भबिष्यतआव जों क्राक थायनाय अबल दिनै समाय जों साइमनाव जों आइपिपि पार्टी जों नाहरमोन जों एडिसि एरियानो राज्य खायदों स्टेट होनो बागै सेपारेट स्टेट होनो बागै जों सभा खायदों उननि बागै जों जत बाखा सालायजाक ओंखायनोहाय दिनै पार्टी दं जों रिभाइभ खायनाय दिनै बुरैराव दा बुं थिग दंख मासामांनै बर' दिनै पार्टी आगान थांखा जिखुनु बानायो सातफोर जों बुरैराव गोबां सोरांलायजाक खोथा खमलायजाक उननि बागै जों हायनोहाय दैसा हायनाय मासावनो जों गदर थायो दिनै प्रटेक्ट डिविजननि जों दजन नाहरनाय नाहय जों बे क्राक थायो जों आदागा जों नायगोन जों फुल कमिटि अब जों सुनामनाय रिफर्म खालायनाय अब दिनै बिसेस गोबां जों सालायखा बे जों गोबां डिविजननि जों रिपर्ट नाखा जत थिग दंगौ अबनि बागै ओंखायनोहाय एज ए पार्टी सम्पादक हिसाबै गुबुन सारामसुगो दिनै आइडलेपति नाखौनो क्राक दंख नाखौ थिग दंख जों नाहरमोन मानसौमोन नाखौनो जों एकटानो दङ दिनै जों पिपारलेण्ड जों मुभमेन्ट थायनाय जों प्रत्येक बोसोराव जों मुभमेन्ट थायो दङ थांलाय बाहायनो जों मार्चिंग जों दिनै गोबां प्रग्राम दङ 23 अगस्त दङ जों प्रग्राम 9 डिसेम्बर दङ जों प्रग्राम बे प्रग्राम दं साक्सेस खायना बागै अबयसे जों बुरैराव नांगौ आबो जों दिनै अनसुङैनो दिनै आइडलेपतिनो बे क्राक खायना बागै दिनै जों साबसिनै बागै जों सेमिनार खायगोन हामबाय